गारिया माबायदि नुबाय स्टारिं नंलायबावोलै नै मिथिबाय दा साखाया लहानिबाबो आवलायखाबावो नै मावदोंना वा डिसप्लेगा नै माबायदि बिराद खारो खोमा ना रिङा लहानिसो सिदा बरियाखा नै एक्सेला हंलालासो ओमफ्राय इन्जिना बर' इन्जिना सिसिस दङ पार्ट्सबो दंलायबावोसो नै साखाया लहानि थुमदा ओइ मेकार এটা কই ইঞ্জিন কই হ্যাঁ ইঞ্জিন নাই স্টারিং দিছে পার্টি দিছে ডিস্ক ব্রেক দিছে ইঞ্জিন কই वा ব্রেকা খামানি होबावो दिनै साबसिननि फेसिलिटिफालाय मोजां होदों बे जे सिरिमोन सिरि गोजौआव थांग्रा बेखौनो बायनांसिगोनलै गारिखौ साखा टायार गैयै साखाखौ टायार गोनांब्ला लिक्स जाबाय थायो गाजोल बाथिना हाबनानै बिदिखौनो होनांसिगोन माने बिदि गारिखौनो बायनांसिगोन टिउबबो गैयै टायारबो गैयैखौहाय नाम्बार प्लेटबो नांखाया बिदिखौहाय ना मा होनो